खासेव लानाय जेजों दिनै फुरा जागोन आरोना जों रायजोफोर मा नाम होनदोंलाय बे जेनि नामा खासेव दुइ आंगुल दुइ आंगुल जे नुफेराखैलां रायजोफोर फुरा माने दुइ एंगेल माबा दुइ आंगुल जेजों दामखौ स्राय बरायहरनाय जाहैबाय आरो ना फुरा जों माने दिनै बारलि लायनो नागिरदों ओमफ्राय बिरजै फैगासिनो दङ बिरजै फैगोन ओमफ्य माने फुरा देन्जार जायगानि मानसिफोर दंफैयो आरोना जोंनाव खासेवलै खासेव माने गोदोनि फुराना लोगो आरोना कलेज मोनसेयाव ज' हाबलायनाय ओमफ्राय दा बारलिखौ जों दाखालि भिडिअ देखायबाय थाबायना बेखौ लब जाना होबोलायबाय नाय दिनैनि खाफाला माबायदि खासेवजों जोंनि खाफाला मिलायना मिलाया सनथामना नायला भिडिअखौ मोजां जाब्ला खालाम गोसो गावसिबना हो खासेव मोखांजों सालौ नैबेहा जाहैबाय दुइ आंगुल फिसाजे नैबे खारना खेबसेनो बारलिखौ थ्रोब फोनांनां माबायाथ' खासेवआथ' मिथिखायो आंनि रासिखौ बारलि रासि होननानै नाफामा फाग्ला फ्रिसेव बारलिया बुंजोब्बाय आंना खेला मोनदों नुबाय नों जे सुग्राया थाबायनाय नामै सुलांगासिनो आरोना रायजोफोर देन्जार देन्जार मानसि लाना फैदों दे बे खिन्थु अय्यो फंबाय मारै होनदों एन्जर नायनो नागिरदों माथो साखन्द्रा साइस गस्ला गानला लाना फैलायखो सोरना आंना है गस्लायालाय मा गस्लाफ्रालाय बिदिनोसै बेखौलाय आरो मा देन्जार देन्जार हमखावजोबगोन जों दिनै नायनि आरोना खाफाला मानसिफ्रा बारा गैखाया बयलार फंबाय ओरै फट'बिलनि गोसोथोग्रा ओरै बालांगानि गोसोथोग्रा ओमफ्राय नैबे हिनजाव लाखाबाय जों सानैजों बोरायखा नैबे सानैया लादों लायाखै आं मिथिया गैया होमबाबो सेंग्राफोर साब्रै दं आरोना ओमफ्राय जों खासेवजों आंजों बोराय ना माने सालथे नंगौ मा नाम दंलाय बे जेनि नामा जेनि नामा सवा जे आरोना बै मोनसेयालाय ओइ र'आदि सनमान ला सनमान ओमफ्राय आफाव एसे र' बयला फंबाय माथो मोखांफ्रा मारै बहग दला साइस जालांखोब्रा खासेवखौलाय खोन्दों नायदो बान्दो दाब्ले नुखायो नङा होसिगोन ना एबाराव जिखुनु जाया महर मोजां मोजाङानो दंखायो नामाल' एसे गाज्रि आरोना बेखौथ' आसोल नोंनि रासियासो मिलायलै नोंनि दे मोजाङै खासेवाथ' खिन्थु थब्ल'ना देन्जार खानदों नामा 100 फुटबाबो मानिया होनदों 1.5 घन्टा गाहाम होयो होनदों नामा खोनानाय बायदिबा लाइभबो खनसे होजाखांबाय होनदों नामा नोङो दे आसोल जाबायबो हनै बेना आं दुइ आंगुल जे सानफेराखैलै दुइ आंगुल रातबो थांनो हागौ बे आंजों बोरैबा गुलिखौ होनदोंना लाखायो दे हो बारलिया नायदो एबाराव होबाय हनै देन्जार फाग्ला गोजा जानायखौ नुबाय थब्ल'ना अन्थायाव दौ सौदों नङा दुमालु जालायनाय नङा दा न'आव थांबा बिमाया आफा बे खर'ना मा जाखो दुइ आंगुल थब्ल'राजोबखा आयौ माथो गोगोम गोथौखायो गैया मासेबो गैया दा नांगोन र' मासे दं होननाय लोगो लोगो गरमा जाबावला मिथिया नायदो साखन्द्राया मासे दं जाहैदों मासे दंनो ओमफ्राय माने दुइ आंगुलाव होबाय आरोना थब्ल'गासिनो मोनाखै दुइ आंगुल नै हमना लाबोखा बोरो आइरिखौनो दाबो हमना लाबोनो हाया आइरि नांदों जाहैदों रायजोफोर फाइनालि बे खामानि गैया बैयाव थांदो ओइ एनिमेल फ्रिदम बैयाव थांदोलाय माने बनियावनो आइरि जाबाय आरोना रायजोफोर फाटाखै आइरि माने फिसासो नांबावदों दाखालि आं हमनायनि समान मोदोम जायो मिथियाना बे नाया नोंनि दुगाया जाया बाहाय बबे मबाइलावसो फिसा नुदोंहाय रायजोफोर 2 केजि दुइ आंगुल जेयाव बबे नाया बासायफेरखो अरनाया नुवाखैनो जाम्बा नोंहासो अरजालाबायदों दुइ आंगुलावबाथाय फाग्लासो दे रायजोफोर दारिफ्रा नुवाखै बेसि गोलाव एकदमबारे दुइ आंगुलाव खर'आनो थ्रोब हाबना थाखायो नङा मासे जाहांबाय बनि दे खासेव फाग्ला बनिब्रा बे बुनायाव जाम्बाय सियान मासे जाबाय आरो ना आंनियावथ' जायाखै जेया आं दुइ आंगुल सारफेराखै नालाय इसोर रिमोननानै गलांजोबदों आरोना रायजोफोर होफिनगोन जों बेयावनो स' आंगुल जाहैदों आंना जेया सिगिजेनदों नोगोर माइरि सथिबो माइरिबो सिथोब होदो फैदोंसो थांदों हगायाखै नंगौसो नंगौसो दे मुख्रा साइस दादा दे मोनदांहैबाबो बेयाव नांखाथारो मासेबाबो मोनबाय मोनबाय जाखिदे थांबाय जोंहा नै दादाया होखायो बिसोरो बोरो नंगौ
बेयाव नांखाथार लाखि ओइ जाम्बालाय आं सारग्रा जायगायाव लाखिथ' ओइ फाला गोजौ दंबा हाबलांगोनबो गुलि मारे जाबाय दादा हेन्डसेक नों प्रमसन जासिगोन दादा मोनाखै नै बिसि साइडजोंसो दङ ओइ मोजाङै आदै बारलिसो जागोन बे बारलि नामा बोखां आदै हमखाबाय नोङो आदै गिदिर ना बारलि ना बारलि हेन्सिक दादा ओइ दादा लाखि प्रमसन जाबाय नों नारासि दादा गोरलाय सिगां बिदिनो जानांगौब्रा मानसिया आयौ दुखि मबाइलाव सिबसानो बे माइग्रिबो देन्जारलै आखाइ बै रफैलाय मुला र' दागारथ' बारखोलाबायनानै थांफिननो हायखोनदों दायदा होमिथिबाय जोंखौ लागायगोनसो नारासिया सोरमोनलाय आयौ बिपिएफनि गाननायखौसो मोनदों नों जाहांबाय आरोना मानै जाबायबो जों ना गिदिरल' जाखायो होनबायना फाग्लाखासो आयौ गोमोखा हो बेखौनो ना फिसा जाखाया जों 2 केजि मिथिबाय नुवाखै आखायानो हमथुमनो हायाखै नुवाखै फिसांनो 2 केजि जागोन बियो ओइ दादा नों दांदो एसे लाखि मेन आयौ होलांफिननांगौरा दा देन्जारलै दादा सोदो बारा देखायजाया मेगन नांगोन मानसिफोरनि दे मनायाव नायलाय जोंनायल' नुखायो नङा दामिसिनखा जोंना नङा माने आं थगाया आरोना बै जेयाव नांनायसो बे थगायदोंमोन मानसिया आं बिदि थगाया ना रायजो जागोनखाबायना जोङो ना गिदिर नैबे जाहैबाय कालाबाउस बोलो दंनाया फिलाब्लाउस ना फैला जानानै थैनो मा जाम्बा बिदि खेलायजाया जाहांबायबो हमथे फाग्लामारलै मानसिफ्रा एकदमबारे फाग्लामार मानसिफ्रा नाया मबाइलावसो फिसा नुयो आरो ना गैयाबाबो माबा दं बेयो 0.5 केजि दङ गैयाबाबो 0.5 केजि बे नाया मासे सिथारदों होनदों ना मादों नोङो हो दे गोसो हो खामानियाव बाब 0.5 केजि आरो ना गैयाबाबो मबाइलाव फिसा नुलाबायो फाग्लासो नोगोर जाबायलै नाया नै आरो मासे लावबाय नै बिदियानो माथामना बेहाय फैला मासे जायो खनसेनो माथाम मोनलायबाय नै फाग्लासो जागोनलै नाजों ना जागोन दिनै एकदम गिदिरल'खा नै नायाथ' फाग्लाखासो ना गथा फिसिनांगौ दिनै इलाय बिगुर थाब सायनांगौ नङाबा मानसिनासो गाखोमारोलै जामाररायना मानसिया बियो फाग्लालै ओइ गिदिरथ' आयौ सेरसे जागोन फाग्ला गलांगोन लाबो लासाव सारग्रानावसो नांखायोलै बारलिया मोनामबाय एकदम मानसिखौ नायदो सम्पति नुखायो मानसिखौ नायलाय फाग्लाखौ दाबो 1 केजि नायनि नों गोसो होबाथाय नांखायोब्रा 0.5 किल' मबाइलाव फिसा नुयो नङा बोरै होलांसिगौसोमोन एसेबानो बेजों गगोन ना बे ना गवा गनाय नङा बे गयोलै नोंलाय हेस फाग्लालै नों मानसिया देन्जारलै रासिया नोंना माइरिबो सोदो नोंना बिसि बुरजा जाखो नायस्रांनांगौ सम आयु दाला ना दंजोबो नै बारलि आइरि आरो दा बै गोथौआव हमबावगोन जोंना बयलार बाया हासुं सोमनानै दोनखानाय नालाय ओइ लाबो बामिया जाम्बा गोजा नै फंबाय नैबे एकदम हाथर गावलानायाव हो बोरियावनो लाबोखाथारबाय ना नङा बोरै जाखोब्रा मा थाबथाखो गिथ' माबा नांदर आरोना रायजोफोर देन्जारखा नै मोजां
गोगोम ना मोनबाय आरोना रायजोफोरजों दिनै होमबा एकदम मा ना होनोमोनलाय नैखौ खारखावा बारलि आइरि नंखायसो नंगोन नै आजां गाजां बामि बुमि दंजोबो हैद मजाल' जाहैसिगोन आरो नै खावसे फाग्ला औवाजों सायदलागासिनो नाखौ थ' होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना मालाबा लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआवहाय नुजालायगोन आरोना रायजोफोर बाय बाय जाला ओंखाम उखैनाया थांसै आरोना गाखोबाय